खुलुमबाय, आं बिलिफां दैमारि। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव जासिहरग्रोनाय थाबाय। खन्थाइ बिबार ग्रुपनि सेथि अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावहाय मैया 18 मे खालारखालि बिनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जादोंमोन। फिथाइ फोसावनाय बायदियै आं सेथि मासिखौनो आवग्रिनो हादों। आंनि थाखाय आं कंग्रेचुलेसन, आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो हानाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय कंग्रेचुलेसन जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे जायफोरा बे बादायलायनायाव गाहामै गाहाम बाहागो लादोंमोन बिथांमोननि गेजेरावबो बिथांमोनहा मासिखौ आवग्रिनो हायाखै, बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथांमोनजों जे आं बे बादायलायनायावहाय बादायलायफानो मोनदों बेखौ आंनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा जायफोरहा बे बादायलायनायाव बान्था मोननो हायाखै बिथांमोनहा गोसोआव लोरबां दासान आरो गावखौ नार्भास खालामनानै खन्थाइ सोरजिनाय बायदि बायदि थुनलाइ सोरजिनाय बेयाव नांथानानै थानाङा। आंबो गोबां बादायलायनायाव बाहागो लादों, गोबां बादायलायनायाव आं जेनदों, गोबां बादायलायनायाव आं देरहादों। जेननाय देरहानाया गाव गावनि सायाव सोनारो आरो नों बे देरहानाय जेननायखौ लानानैहाय जिउआव दावगानो नांगोन। मानोना दिनैनि जेननाया गाबोननि देरहानाय, बे लामाजों आगान सुरलांनांगोन। बे थांखियै आङो फैबाय थानाय नैथि एबा खन्थाइ बिबार ग्रुपनिनो नैथि अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ 22 मेनिफ्राय जागायगोन होननानै WhatsApp ग्रुप एबा फेस ग्रुपनि गाहाय सामलायगिरिया फोसावदों। बेबायदि आंबो बे बादायलायनायाव बाहागो लाबावगोन। जेन नोंथांमोनहाबो बे बादायलायनायाव गोसो गोथारै बाहागो लानानै गाव गावनि मासिखौ आवग्रिनो हागोन, आं बेखौ मिजिंथिबाय आरो बयबो गोसो गोथारै बे बादायलायनायाव बाहागो लागोन आरो आंबो बे बादायलायनायाव बाहागो लानानै नोंथांमोनजों आं बादायलायनो सम मोनबावगोन बेखौ मिजिंथिबाय। गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबनाय फारसे थेंक इउ। खुलुमबाय। खुलुमबाय। खन्थाइ बिबार इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बर होबाय। आसा खालामो नोंथांमोना गाहामैनो दं। आथिखालाव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि साग्लोबनाया सानफा एफा बांबोगासिनो दं। बेखायनो बारग'लांनाय समफोराव जेरैबायदि थासारिजों बारहोनाङा मानो फैबाय थानाय समाव बांसिन सांग्रांथियै गावखौ लाखिनो थारैनो गोनांथार। लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया जा नेमखान्थिफोर फोसावदों बै नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनाया थारैनो गोनांथार। खन्थाइ बिबार हान्जाया थांनाय माखासे सानफोर सिगां अनलाइन खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों। बै हाबाफारियाव आंबो नैथि देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। नाथाय आंहा आंनि देरहानाय आरो जेननायनि सायाव बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया। मानोना साफ्रोम बादायारियानो देरहानो थाखायसो बादायो। बिब्दि होननानै गासैबो देरहायो बेबो नङा। बेखायनो सासे बादायारिनो नांथाब नाजानाय, हास्थायनाय, सहायनाया थाथारनांगोन। अब्लानो सानसे जाफुंसारो होननानै आं फोथायो। बेखायनो गासै बादायारियानो जेननायनि राहायाव लोरबां जानो नाङा। बुंनो थाङोब्ला जेननाय सोदोबानो देरहानायनि लामाखौ लाबोयो। खालिबोल' नांथाब नाजानाय, हास्थायनाय, सहायनाया थाथारनांगोन। लोगोसे खन्थाइ बिबार हान्जानि सायाव बाथ्रा बुङाब्ला गोरोन्थि जागोन आं सानो। गोबां फरायसा लाइमोनफोरा बर' राव थुनलाइखौ सिबिनो एबा थुनलाइनि बाख्रियाव एजेरगासे बिहोमा होनो थं नागिरना मोनाखैमोन। जायनि जाहोनाव गोबां लाइमोनफोरा गोसो दंमोनब्लाबो गाव गावनि रोंगौथिखौ बाहायनो खाबु मोनबोआखैमोन। नाथाय आथिखाल खन्थाइ बिबार हान्जाया जोनोम जानायनिफ्राय गोबां लाइमोनफोरा थुनलाइ सिबिनो खाबु मोननाया थारैनो खन्थाइ बिबार हान्जानि मख'जाथाव बिहोमा। खन्थाइ बिबार हान्जानि लाइमोनफोरखौ थुनलाइ सिबिनो खाबु होनाया बर' थुनलाइ मुलुगाव बावगारजायै जारिमिन जानानै थादोंसै। खन्थाइ बिबार हान्जानि बेबायदि लाइमोनफोरखौ थुलुंगाथि मोनसे बादायलायनाय हाबाफारि लाबाय थानाया आथिखालाव थुनलाइ मुलुगखौ सिबिनो थाखाय लाइमोनफोरखौ बांसिन गोसो होसिननायखौ नुनो मोनदों। बेखायनो खन्थाइ बिबार हान्जाया आथिखालाव मोनसे बर' थुनलाइनि बावगारजायै मोनसे हान्जा होननानै आं फोथायो। बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मुङा थरेना मौसुमि बसुमतारी, गामि थौथौवा, जिल्ला लखिमपुर। गिबियावनो खन्थाइ बिबार चेनेलनिसिम आरो
अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे बे बादायलायनायाव बाहागो लानो हानाय गासै बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय। थांनाय 30 एप्रिलाव जानानै थांनाय अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लादोंमोन। बे बादायलायनायाव आं 3थि बान्थाखौ मोननो हादों। आंनि बे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों दि बादायलायनायाव जेननाय देरहानाया थाखायो। जायफोर बिथांमोना देरहायाखै बिथांमोनाबो देरहायाखै साननानै गोसोखौ लोरबां सानना लानो नाङा आरो खन्थाइ, रायथाइ, मेथाइ बायदि बायदि गावनि मेलेमजों सुजुनो हानाय रोंगौथिखौ गारनो नाङा। बे बादायलायनायनि गेजेरजों गोबां मोजां खन्थाइ खोनानो मोनदों, गियान मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो बे फैगौ नैथि खेब बादायलायनायावबो नोंथांमोनखौ बादायलायगोन होनना, गोदान खन्थाइ खोनानो मोनगोन होनना आरो गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिगोन होनना आं आसा खालामो। जोबथियाव आं बेखौनो बुंनो सानदों दि खन्थाइ बिबार चेनेलखौ दैदेनगिरि बिथांमोना बेबायदिनो गोदान बादायलायनाय दैथायहरबाय थागोन होनना, लोगोसे जों बर' हारियाबो बादायलायनायाव बाहागो लाबाय थागोन होनना आरो खन्थाइ बिबार चेनेलखौबो थुलुंगा होबाय थागोन होनना आं आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों। गिबियावनो बयनिसिमबो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आंनि मुङा देबसिं बसुमतारी, जाराबारि, बाक्सा। खन्थाइ बिबार हान्जानि सेथि अनलाइन खन्थाइ बादायलायनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव थांनाय 18 मे सानखालि बेनि फिथाइखौ फोसावनाय जायो। बेयाव आंबो बाहागो लानानै 3थि बान्था मोननो हादोंमोन। जोबोद गोजोननाय मोनदों। सेथि, नैथि आरो 3थि बान्था आवथायनो हानाय बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। सामलायगिरि सारमोन, लोगोसेयैनो गासै बादायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आंबो गोबां बादायबोबाय। सुंद' सल', खन्थाइ, लिमारि खन्थाइ, फेस्ला सल', रनसाय लिरनाय, रायथाइ लिरनाय। जिउआव जेननाय थाब्लासो देरहानायनि लामाखौ मोननो हायो। लोरबां दाजा लोगोफोर। आथिखालाव गोबां ग्रुपफोरा गोरलैयैनो न'आव जिरायनानै अनलाइनजों खन्थाइ बादायलायनायनि थाखाय खाबु होदों जोंफोरनो। जोंफोर बेखौ बरायनो नांगोन। आं खावलायो जाहाथे गासै लाइमोन लिरगिरि बिथांमोना उन समफोरावबो खन्थाइ बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होलांगोन। जोबनायाव आं बयनिसिमबो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। गोजोन्थों।